संसारनि मोखाङावहाय देखायफ्लादों दिनै बे आंनि हौवा एमजेआनो जन कार्जिनो हरदों आंनि जायजोंहाय आंनि हाबा जुलि जाखानोसैमोन नै खुलुमबाय रायजोफोर नै आङो आङो दासो डिउटिनिफ्राय फैदों फैनानैहाय दिनै फुंनिफ्राय एनिथिं एमजेआ जे आंनि सायावहाय जे गोबां बेफोरबादि पोस्ट होबाय थादों बे पोस्टनि सायावहाय बे पोस्टआ बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौनो आङो नोंथांमोन साफ्रोमनिसिम आङो फोरमायनो होननानै फैबाय भिडिअ गोलाव जागोन एसे रायजोफोर बिनि थाखायनो भिडिअखौ नायजोबाबा नोंथांमोना बुजिनो हानाय नङा मोनदांनो हानाय नङा बिनि थाखायनो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि बेनो गुरैयै खावलायनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो नायनानैसो कमेन्ट्सखौ हो थ' रायजोफोर गोबाव समनिफ्राय आंनि न'खराव जे जानानै थांनाय गोबां समस्या दानिफ्राय आङो बियो गोबां समस्याया हाबा जाजेननायनिफ्राय लानानै जे समस्या फैदों बे समस्याखौ आङो इसोरखौ नायहरनानै इसोरनि बोसोनखौहाय आङो मानिनानै आङो सैथोयै आं निमाहा होयै फैदोंमोन नाथाय दिनैहाय आङो थांनाय जे मोनाबिलियावहाय सान थोआ हर थोआ रायलायदों होननानै सासे हौवाजों रायलायदों होननानै बेफोरबादि जे आंखौ गाज्रि पोस्ट लिरना होदों थ' बे आंनि जे बे लोगोखौहाय लोगोजों आंनि मा सोमोन्दो आरो नंगौ सैथोआ मा बेखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनैहाय बेखेवफैनो आङो गोनां जाबाय आं गोसो गैयामोन थेवबो आङो गोनां जाबाय मानोना गोबां बेफोरबादि आंनि सायाव नंखाय बेफोरबादि फोसावनानै दायो आंखौहाय गाज्रि देखायनो थाखाय आंनि लाइफखौहाय पुरा दिनै फोजोबस्रांनो थाखाय हाथियार बानायनो नागिरदों एनिथिं एमजेआ थ' बेखौहाय आङो दिनै सैथो बिनि जे रियेल केरेक्टार आरो बियो मा खालामनो सानदों आंनि सायाव आंनि न'खरनि सायाव बेखौहाय दिनैहाय आङो रियेलावहाय दिनै आङो बेखेवसारनो होननानै आं फैनो गोनां जाबाय गावनि हौवा सानदोंमोन आङो बिनि थाखायनो आङो हाजासे आङो बेखौ सैथोयै आङो निमाहा होबोदों गोबां आंखौ नासयबोब्लाबो आंनि बिमा बिफाखौ इभेन आंनि बिफाखौ बुनो सोनो थाखाय बियो गसंख्रांलायब्लाबोनो सिथारनो थाखाय आंनि बिमा आरो आंनि आंखौ बियो सिथारनो नायबाबोनो आं सैथोबोदों निमाहा होबोदों नाथाय दिनै जे आंखौ आंनि स्वभाब चरित्रखौ गाज्रि होननानै देखायनो थाखाय जे दिनै ससियेल मिडियायावहाय पाब्लिक नोंथांमोन रायजो राजा साफ्रोमखौनि मेगनफोरखौ खाना खालामनानै गावनि महरखौ गावखौल' मोजां मोनहोनो थाखाय जे मोनसे बिनि टारगेट नैबे टारगेटखौ आं नोंथांमोननिसिम आं दिनै बेखेवनो गोनां जाबाय थ' रायजोफोर गोबाव सम जानानै थांबाय हाबानि उननिफ्रायनो एनिथिं एमजेआ आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोननाया बे खोथाखौहाय आङो सिगां मिन्थियामोनबाबो आङो गैयाबाबोनो आङो मास मोनब्रै मोनबासो जाबाय बे समावहायनो आं मोनथिदों जे एमजेआ आंनि मबाइलखौ जे हेकिं खालामदों बेखौ आं मास मोनबा सिगां मोनथिदों आं थ' गोबाव समनिफ्राय बियो आंनि सायावहाय बियो बेरेखा ससियेल मिडियाफ्राव बुंनाय आरो आंजों थानो गोसो गैयि आंनिफ्राय बोरै बियो खारग'नो हानाय बेफोरो मोनसे बिनि गोसोआवहाय बिराद प्रसेस सोलिबाय थादों बिनि थाखायनो बियो मोनसे प्रमान नागिरनो थाखाय आंनि सायावहाय बियो मा खालामदों आंनि मबाइलखौ बियो हेकिं खालामदों थेवबोनो जेब्ला आं मास मोनबा सिगांनिफ्रायनो जेब्ला आं मोनथिदों बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामदों आं बिखौ अपेन चेलेन्ज होदों नों आंनि चाहे जेसेखिया नोङो आंनि मबाइलखौ नों हेकिं खालामा मानो नों जेसेखिया हास्थाया मानो नों आंनियाव जेबो गोरोन्थिखौ मोननाय नङा आरो आं नोंखौ माब्लाबाबो आङो थैनानै थांजासे आं नोंखौ डिभर्स होआ होननानै आङो बुंदों मानोना बियो आंनिफ्राय गोजानाव थायो बियो सम बियो फैनानै बियो माबा मोनसे गोरलै बिसयफ्राव बियो बाहाना नागिरफैयो रागा देखायो आंनि सायाव अत्याचार रागा देखायनानै बियो ओंखारनानै थांथियो बिनिफ्राय बियो मा होनो गोबां बियो फन हरा सप्ता खनसे फन हरा 10 दिन फन हरा नै बेफोरबादि बियो खालामो ओमफ्राय आंनि मबाइलखौ हेकिं खालामै बियो नायबाय थायो आरो जमै थायो माब्ला मोनसे दाय मोनगौबा माब्ला मोनसे
मोनसे दाय मोनोबा बे दायखौ देखायनानैहाय नोंथां रायजो राजाफोरनि मोखाङाव देखायनानै आंखौ गाज्रि होननानै आंनिफ्राय बियो गोजान जानगारनो हागोन खारग'नो हागोन बे रिलेशननिफ्राय बियो नागिरबाय थादों आरो बेफोरबादिनो आंखौ नागारनो थाखाय बियो माबादि पलिसि इउज खालामदों आङो गभर्नमेन्ट सार्भिस मावो आंहा डिउटियाव थांनांगौ दं गोबां स्टाफफोर बेवहाय मोनसे टीम वार्कार जों खामानि मावो हस्पिटालनि स्टाफफोर माब्लाबा फन हरो माब्लाबा सोरबा फन हरो जै सोरबाफोर सासे माने गोदान नाम्बारजों फन हरोबा बियो बे नाम्बारफ्रावहाय बियो फन हरै बियो बुंहरो रायहरो आंनि हिन्जावजों नोंहा मा सोमोन्दो दं नै बेफोरबादि बियो सोंहरो आरो ओमफ्राय आंखौहाय तुरन्त मेसेजावहाय हरनोसै बियो नै बे उमुक नाम्बारजों रायज्लायदोंमोन सोर बियो सोर नै बेफोरबादि मानो रायज्लायनांगौ मानो रायज्लायो मानो नों दिखांनांगौ मानो रायज्लायनांगौ नै बेफोरबादि खिन्थु संसाराव थांनानै थासान्दि मानसिया मावनांगौ दांनांगौ आरो गावनि जाति भागिफोरबो दङ गोबां थ' बेफोरजोंबो बयजोंबो गोरोबनानै थानो थाखाय जों खोथाफोरखौ जों कमिउनिकेशनखौ जोङो दोननो रायज्लायो बेयावबो बियो दिनै बुंबावगोन बियो फोलादों हौवाखौ नै फानफैलायबाय नङा रायजोफोर रावबो गावनि हौवाखौ फाननो गोसो जाया आरो फानना आरो आंबादि मानसिया नै बिखायाव आङो आखाइ होनानै बुङो आं जुदि नंखाय बुंदोंब्ला आंनि सायाव माबा मोनसे इसोरानो माबा मोनसे खालामगोन नाथाय आङो सैथो अराय थैजासे आं सैथोयै बुंलांगोन आं गोबां समाव बेफोरबादिनो बियो कलफोरखौ हेकिं खालामै आंखौहाय बेफोरबादि मेन्टेलि टर्चार खालामो खिन्थु थेवबोनो बियो दिनैसिम बियो माने जेबो बियो एभिडेन्स मोनाखै जेबो बियो प्रमाणखौनो होनो हायाखै प्रमाणखौनो नागिरबाबो बियो मोनाखै एसेबां दिना मानोना आंहा बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो रावजोंबो गैया आरो हाबा जानायनिफ्राय दिनैसिमावहाय आङो सासे बिमा जालायबाय आंहा बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो लाखिनाय रावजोंबो गैया थेवबोनो बियो दिनैहाय जेब्ला आङो गथ'आ लोमजायो सायो गथ'नि थाखाय नांगौ समावहाय जेब्ला बिफा हिसाबै बिखौ आङो फन हरो लिंहरो सम बियो आंखौहाय माबादि बियो आंखौहाय बुंहरो जाहैबाय मा होनो माथोखाय आंखौ मानो नांगौ आंखौलाय मानो नागिरदों आंखौ नाङाब्रा नागिरनाङा नोङो नै बेफोरबादि खोथा बाथ्रा नों गावनि जायगायावनो नों गुबुन हौवाखौ नायनानै नोङो हाबा लाफिनदो नों बेलेग हाबा लाफिनदो नोङो जायखाया नोंखौहाय हेफाजाब होनाय जायहा नोंजों लोगोसे थानाय नों बेबादि मानसि नायनानै नोङो हाबा लाफिनदो नै बेफोरबादि आंखौ बियो बारंबार आंखौ फोर्सफुलि बियो जबरदस्ति आंखौ थोनबाय थायो आरो रायजोफोर दिनै सैथोखौ आरो आङो लाखोमाया लाबानो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखेवफैनोसै जे एनिथिं एमजेनि रियेल केरेक्टारा मा दिनै बियो गावनि असे जाय आंगो लोगोफोरजों बियो सान हर गिदिंबायो सान हर जाय इउटुबार लोगोफोरजों बियो थायो जायो लोङो नै बे लोगोफोरनि सिगाङावहाय बियो रोखायै बुंखानायखा जे सानसेबाबो आंखौ माने हिन्जावखौ बियो गारगोन होननानै बुंखानायखा बेफोर खोथाफोरखौ गासैबो आङो मोनथिजोबनाय बिनि लोगो लेबाफ्रानो आंखौ खोथानानै दोनजोबदों आरो माखासे लोगोफ्रा माखासे माने गेदेरमा जायफ्रा माने सनमान मान होजाथाव बेफोरबादि मानसिफोरनि सिगाङावहाय बुंनानै दोनदों बेखौ बुजायनांगौ मानोना बियो बिसिखौ गारनो नायदों नै बेफोरबादि बाथ्रा थ' रायजोफोर बेबादिनो थांनाय मोनाबिलिनि जे खोथा बे खोथायाबो बेबादिनोमोन जे मा होनो नोंथांमोना जानो हागौ गोबाङानो मिथिगौ गोबाङानो मिथिया जोंनि वेस्ट बेंगलावहाय वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि आन्डारावहाय जाय टिचारफ्रा जाय मास्टारफ्रा साख्रि मावदोंमोन बिसिनि साख्रिया बावैसो 26,000 मास्टारफोरनि साख्रिया माने सानसेनो गासैबो डिसमिस जानाय साख्रिया थांनायखौहाय बयबो नोंथांमोनाबो जानो हागौ निउसनि गेजेरजों मोनथिदों बेनिखायनो रायजोफोर बे जे फट'आव जाय हौवाखौ दिन्थिदों जाय आंनि लोगोनि फट'खौ दिन्थिदों बे लोगोआबो सासे गभर्नमेन्ट मास्टार थ' बिनि थाखायनो आङो सासे लोगो हिसाबै सिगांनिफ्रायनो जोङो लोगोमोन नाथाय हाबा जानायनि उननिफ्राय जोंहा जेबो कोनो कन्टेक्ट गैया मानो होननानै बुङोब्ला मोनसे संसार जानायनि उनावहाय मोनसे संसारावहाय बेफोरबादि हौवा लोगो
हिन्जाव लोगो बेफोरबादि थालायोब्ला बांसिन रिलेशना सामा जायो होननानैहायनो आं खुनु गावनि लोगो लेबाफोरजों आं जेबो आङो जगाजग दोनाखै आरो जेबो खबर गैयामोन नाथाय दिनै बे वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि जे आन्डारावहाय जाय मास्टार साख्रि मावग्राफोरनि साख्रिया सानसेनो मिथिस्लाबालासे केन्सेल जाजोबदों सुप्रिम कर्टनि रायावहाय नै बेयावहाय आंनि बे लोगोआबो गोग्लैदों नामा बे मास्टार जाय आंनि लोगो बेबो गोग्लैदों नामा होननानै बिनि दुखु खस्थ'खौहाय दुखुखौ आं मिन्थिनो होननानैहाय आङो फन हरनाय जादों आंनियाव बे लोगोनि नाम्बाराबो गैबावलेमोन मानोना नोंथांमोननो आं सिगां खोथाखादों आंनि मोनसे आइफन 12 खौहाय एनिथिं एमजिआ देख्रुबनानै होदों होननानै आं खोन्थाखादोंमोन बिनिखायनो आंनियाव जेबो नाम्बारबो कन्टेक्ट लिस्टबो गैलामोन खिन्थु आङो सासे लोगोनिफ्राय आङो बेखौ कालेक्ट खालामनानैहाय आङो बे लोगोखौहाय आङो सोंहरदों नोंनि खबरा माबादि जाखो माबोरै जाखो बेयावनो गोबाव समनि उनावहाय दिनै रायज्लायनायाव खोथाया एसे गोलाव जालांदों आरो बेबो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय बियो प्रब्लेमावहाय थानायखाय दिनै आं बिखौ सान्त्वना हरदों आं बिखौहाय बानजाय हरदों माखासे मानि खोथाजों आरो जेब्ला बियो आंनि खबरखौ सोंदों बिबो जेबो मोनथियामोन आं हाबानि उनाव दिनै आंनि जिबनाव मा जानानै थादों जेबो मोनथिया नाथाय आं बिनो माखासे मानि खोथाखौ जेब्ला आं खोन्थादों आंनि दुखु खस्थ'फोरखौ आं माबादि सोलिनानै दङ आंनि जिबनाव आं माबादि दुखुआव दङ दिनै आं लोगो हिसाबै जेब्ला आं शेयार खालामदों खोथाफ्रा लावलांदों दुखुआव गोग्लैनानै थानायलाय बे लोगोखौहाय आङो चाहे जेसेखिया संकट समस्यायानो फैया मानो गासैबो सिचुवेशनावहाय गोसोखौ हमथानानै जिउ खांनांगौ होननानै आं बुजायहरदों बानजायहरदों आरो बे लोगोआबो आंनि दुखु खस्थ'खौ खोनानानै बिराद जिंगासिदों गोसोआव बियो दिनै जिंगासिनायजों बियो माखासे मानि बियो खोथाफोरखौहाय बियो बुंदों आंखौ बानजायदों जे जाबाय दा मा होनो लाइफआवहाय गावनि गथ'नि भबिष्यतखौ नायनानैहाय नोङो मोजाङै मोजां नों जिउ खांलांनानै आंखौ बानजायहरदों बिनि उनावहाय लास्टावहाय दिनै लोगो हिसाबै नालाय दिनै आंनि जिबनाव जे दुखु खस्थ' जानाय बे दुखु खस्थ'खौ नुनानै बियो जंखायनाय बादि रावजोंहाय बियो आंखौ जंखायबाय थाहरदों बियो मानोना समावहाय दुखु खस्थ' थानाय समावहाय जेब्ला ओरैनो माने एसे एदावलायनाय बेफोरबादि जंखायलायनाय बेबादि जंखायलायोब्ला एसे माइन्डफ्राबो रिफ्रेश जायो नालाय थ' जंखायनाय हिसाबै आंबो बारा जेबो बुङाखै जंखायदों थोस है हामाहाय बिदि बेबायदि आं बाथ्राफोरखौ आं बुंदों जे दिनै एनिथिं एमजिआ जे बुंदों जे बिनियावहाय रेकर्ड दङ आरो बिथ' हेकार थ' आंनि मबाइल हेकार थ' बिनि थाखायनो बिनियावहायबो कल रेकर्ड दं जानो हागौ एसेबां जुदि आङो सिगांनिफ्रायनो जेबादि बियो लिरदों सान थोआ हर थोआ रायज्लायदों होननानैहाय थ' आं बेबायदि सान थोआ हर थोआ सानफ्रोमबो जुदि आङो रायज्लायग्रोयोब्ला आङो जुदि गुबुन बेलेग हौवाफोरजों जुदि आंहा सोमोन्दो दङब्ला दिनै आं एनिथिं एमजे निसिम आं बुङो जे दानो इमिडियेट आंनि गासैबो कल लिस्टखौ नोङो लानानै नों होनांगौ आं सोरजों रायज्लायो कय घन्टा रायज्लायो मा रायज्लायो नों बेफोरखौहाय नोङो होनांगौ बिनिखायनो ओरैनो आंनि मोखांखौ बा आंनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय गाज्रि देखायनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जुदि नों बेफोरबादि खालामोला बे मोजां जानाय नङा बिनि थाखायनो मा रायज्लायो आङो सोर साबसे बेलेग हौवाफोरजों रायज्लायो आंनि कल लिस्टआथ' नोंनाव थाजोबगोन ना नोंथ' आंनि मबाइल हेकार नों दिनै मबाइलखौ हेकिं खालामनायखायसो मियानिबो जे रायज्लायदों बे गोदान नाम्बारखौहाय फन थुनायावहाय नोंनियाव बियो गासैबो इनफरमेशना सहैदों आरो नोंनियाव रेकर्डा थादों थ' बेबादिनो आं सोर साबसे हौवाजों रायज्लायो आरो आंहा मा गाज्रि सोमोन्दो दङ सोरजों आङो मैयाहायबो मा गाज्रि रायज्लायहरदों नों बेखौबो खिन्थु नोङो होनांगौ
गावखौ मोजां दिन्थिनानै आंखौहाय बेफोरबादि गाज्रि आंनि केरेक्टारखौ गाज्रि होननानैहाय दिन्थिनो नों दानाजा दिनै बिनि नंखाय बेफोरबादि जोंनि सायावहाय एलिगेसन आं आरो बे लोगोनि सायाव जे एलिगेसन लागायनाय बेफोरबादि जंखायलायनाय बाथ्राफोरखौनो जेन गोबाव समनिफ्राय मोनसे गाज्रि सोमोन्दोआव थाबोनाय बादि मोनसे जे बुंनाय बेफोरबादि रावा दिनै जोंनि लाइफ जोंनि पार्सनेल आरो जोंनि फेमिलि लाइफआवबो दिनै एफेक्ट खालामो मानोना आंहा गथ' सासे दं नों जानो हागौ दिनै जोनोमनिफ्रायनो नों गथ'नि दायित्वखौ लायाखै नोङो दिनै गावखौ बिफा नङै बादि नोङो जाय समावहाय आंनो बयनिफ्राय बांसिन नोंनि हेफाजाब नांगौमोन रायजो राजा नोंथांमोन बयबो मोनथिगौ जे मोनसे समाव डेलिभारि जाखांनानै जेब्ला आं 1.5 मास बानजादोंमोन बै समावहाय आङो आंनि हौवाया जे जायगायाव दिनै एमजेआ न' लुदों बिनि खाथियाव आङो बिगा मोनसे हाखौ लायदोंमोन बे हाखौ बायहैनायावहाय आंहा एसेबांबो थाखा फैसा गैयामोन बिनि थाखायनो आं माखासे थाखाखौहाय आङो आंनि माखासे माने गुबुन मानसिफोरनिफ्राय आङो ऋण लाथ'दों ऋण लानानैहाय आङो बे हाखौ बायहैदोंमोन बे हाखौ बायहैनायावहाय दिनैहाय आंनि एकाउन्टआ खालि जादों आं दिनै लाजिया फांसिया आं नोंथांमोननि सिगाङाव आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं क्लियारै बुंफैयो आंनि एकाउन्टआ खालि जादों आरो आं हौवा हिसाबै आं एमजेखौ बुंदोंमोन जे आंनि एकाउन्टआ बे हाखौ लानोथ' गोसो जाबाय आं हाखौ खिन्थु बे हाखौ लायोबा आंहा एकाउन्टआ खालि जागोन गथ'नि जानाय लोंनायखौ नोङो जेब्लासिम आंनि ऋणफ्रा जोबा एसे नों नायनांगोन होननानै आं रिक्वेस्ट खालामदोंमोन नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेसो दिनै